Logonaw dawa mabaयदि dong बिमाबा ayo kok nalar ro dim dia seduta manutrani miki khajar bote ei daw malika नै yo फालाखा ya saguli हारसा खिस्रासो साला बुरबगा ओइनो फैयो दिनैसो लोगो मोनलायदो बेसेबां बोसोर र' बेसे गोबाव जाखोमोनलाय लोगो मोनलायैया ओमफ्राय नै ओरै सासे दङ जोंना एकदम बाब दुगिथार गैला इदिट खालामसिगोन इयो बिब'आनो इदिट खालामनानै लालायबाय दा हामा नंगौ बेनो हिनजाव नांसिगौलै बेनो बे हाबा जायाखै नालाय समझ रहे हो ना लामारगोन बहाबा लाबोनो बुंदो दे बे हिनजावा सोरबा मेदाम गभर्नमेन्ट जब मावो गावबो एयारपर्टआव मावो बहा नोंलाय फंबाय गैलालै ओइ आंबो लाना फैखागोन खिन्थु जुमाय लानांगौ ओमफ्राय माबोरै खबरफ्रा खबरा थिगानो ना माइब्रानि लांनि जुमाय माइब्रानि आरोना फ्रेन्ड्स बेसेबांबा बोसोरनि उनाव दिनै सासे लोगोनाव फैबाय नैबो दं नोंथाङा बेखौ नुखायो नै गोदोनिफ्रायनो बे सिंग्रि मेला सोरखि गाखोबा गाबख्रावग्राया बेनोमोन दा आं सिनायदोंबो दा देखायसै आरोना जोंहा लोगोआ मा होदों मा होआखै आरोना माइब्रानि बेसेबांबा बोसोरनि उनाव हाय माइब्रा एरबाय नों मा होनो एरबाय बेसेबां बोसोर जाखो जों लोगो मोनलायैया आंखौ रिपर्ट होनो नागिरबाय नै बियो गजब बेइज्जती है बिदि जायो मानसिया इमान बोसोर लोगो मोनलायनानै रिपर्टसो होनो नागिरबाय लोगोनाव दावा माबायदि दं बिमाबा kok nalar ro dim dia seduta manutrani miki khajar bote नै दाउ मालिका नै यो फालाखा ya saguli हारसा खिस्रासो साला बुरबगा ओइनो फैयो माबा ओइ मा बिलाय दारि गोलाव फैदों हनै फैदो र' माइब्रा न लोगोफोर न'आव बानायनायनो एसे टेस्ट नायसै आरोना बिदि लाना हालिथै बिदिल' एकदम सलिड खालै माइरे बोले बार मारखा माने गोखा मोनलायहैयो माने गायसिना फैदोंमोन आरो जों दिनै A few moments later. मोनाबाय जों थांसै गाखोबाय आमायना बाय बाय iya আমার মেডাম তো বাই বাই এই ভিডিও হে বনাইছ তো পাবি দে iya বাই বাই ya মাইনা 1 hour later. guys आं दायो न' मोनफैबाय नोंथांमोना नायनांगौ नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आं दायो न' फैबाय दायो जानायाव मा जादों मिथिला आङो डिनारनि थाखाय नायनोसै मा दं डिनाराव ना मा होनो लोगोफोर मोनाबाय लोगोफोर हरनि सम जाबाय डिनार खालामसै जों दायो नायनांगौ नोंथांमोना देखायलांबाय थागोन आं गाइस जोंना नै दिनै जानाया खायला भाजा दाउदै दं बेदर दं बिदै एवनाय दं बेनो आरोना दिनैना जोंना डिनारा